बांबुर दख'रा दुलाराय बर' फिसा आफादा दिनै बड'लेण्ड रादाब आरो बर'सा रादाब सिबिनाय अननाय खुलुमनाय जासिहरग्रोबाय रंजालि बैसागुनि। दिनैनि बे बांबुर दख'रा दुलाराय बर' फिसा आफादा सानसेनि हाबाफारिजों दिनै गाजा गोमजायै जोङो बे रंजालि बैसागु फालिनो आखायाव लादों। दा गिबि हाबाफारि हिसाबै जोङो गेट बेखेवनाय, दा समाज सिबियारि जोङो मिलन बर' बिथाङा गेटखौ बेखेवना होयो। दा नैथि हाबाफारि हिसाबै जों दख'रा आफादनि जि बर' माने एबसुनि जि फिरफिला बिरहोयो आरो लोगोसे जोङो बे हारिमु बैसागोनि जे फिरफिलाखौ बिरहोयो आरो बिनि उनाव जों बड'फानि जे मुसुखायाव बिबार बावहैयो। बिनि उनाव जों बे माने मुंख्लंफोरनि खाम्फा बेयाव बिबार बावनाय जायो। बेलासिनि जि हाबाफारि जों दङ बे जोंहा देंखो बेलासे, बे बेलासिनि बे माने हारिमुखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो बे बिगियाननि प्रमद बर' बिथाङा बेखेवहोयो। दिनैनि बे बिनि गेजेरजों दिनै बे दालाइ आफादनि बैसागो हानजाफोर फैनानै जोङो गाजा गोमजा रंजायै बाजायै अराय सम जों जाहाथे अराय सम जाहाथे जोंनि बर' हारिया बिदिनो रंजा बाजायै बैसागु फोरबो खालामनो हायो। जोङो देहाफोरखौ राफोद होयो, अनान गसाइजों माने आर'ज गाबहरो जाहाथे जोंखौ बर' हारि हिसाबै गेरेमसा दानाव राव हारिमु थुनलाइ गासैनि बिथिङावबो जोङो जाहाथे एबसु हिसाबै जोंखौ माने मदद होयो रायजोफोरा बिथांमोना। दिनैनि तामुलपुर ओनसोलनि जिखिनि मानगोनां मेलेमजिबि समाज सिबियारि जोंनि बारग' बिबानगिरिफोरा बिथांमोना जोंखौ बे हाबाफारियाव जथेस्थ' मदद होदों। आं तामुलपुरनि दख'रा एबसुनि जानानै आफादगिरि जानानै आं बिथांमोनखौ अराय सम सिबियो, जाहाथे बिथांमोना जेरै दिनै फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होना बिथांमोना आंखौ मदद खालामो। अराय सम जाहाथे बिथांमोना जोंखौ बिदिनो हेफाजाब होयो आरो इयुन माने इयुन जेनेरेसनफोरखौ बिथांमोना जेन माने बिदिनो आसि दिन्थिनानै बिथांमोना जोंखौ अननानै होयो। थिग बिदिनो जोङो मेसेज मोनसे होनो सानो जाहाथे नैबे बोसोर गोदानाव जोङो बे मेट्रिक आनजाद लिरगिरि फरायसाफोरा उथ्रिसारनो हाखानाय उनाव बिथांमोननि जुदि सान्थौ सानस्रिफोरा जाफुंसारथोंसै आरो जोङो जिहेथु बोसोर गोदानाव जों नियम बायदि जोङो जे बिबार खिलियो, दंफांनि बिलाइया माने खिलियो, थिग बिदिनो जोंनि बे गोदान जोनोम लायो। थिग बिदिनो मानसि हिसाबै जोंबो देहाफोरा एसे राफोद जाखांनाङो, जानजि खामफ्लानो जोंहा सम जाबाय। आबादारिफोरखौ जोङो आबादनि मावनाय जोङो जेथिया गायना जोङो जेथिया जानाय सोलिखायो, थिग बिदिनो जोङो बयबो साखा जानांसिगोन। माने बयनिबो बिथिङाव जोङो हारि राव धोरोम गासैखौ बिथिङाव जों लांफानायखौ सेस्था खालामबाय थागोन। आं।